गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ होननानै। आं दिनै क'क्राझाराव दंफैयो। बेनिफ्राय गोबाङानो फेसबुकआव नुबाय खोमा आंनि भाइरेल भिडिअ, सिख्लाफोरनो ड्रेस बायना होनाय भाइरेल भिडिअ। आङो नोंथांमोननो खोन्थानि आसरित आरोना दिनैनि दिनाव ओरैबायदि मानसिखौ माने बदनाम खालामनो थाखाय मानिनांगोन, मानसिखौ माने बदनाम खालामनानै मानसिखौ मुगै जानाय खालामनो थाखाय ओरैबायदि मानसिनि उन उन गिदिंफाग्रा दङ। नाथाय आंनि मेगना मोननैल' नङा, आंनि मेगना मोनब्रै। आं उनथिंबो नुयो। जाय आंखौ भिडिअ बानायदो आं बेखौ नुदो, बे मा स्टाइलाव भिडिअ बानायदों। बेनिफ्राय जेब्ला आं नायो अब्लानिया बे केमेराखौ बोख्लायनानै सिख्लानि उनाव लागायना होदों। आं बे मानसिखौ बै समावनो सोंनानै सोबानो हायोमोन। बै समावनो बे भिडिअ बानायनाय समावनो आंखौ माने ओरैबायदि बदनाम खालामनो नागिरदों। सिख्लाफोरजों क'क्राझाराव फैनानै जेनेबा लाइन मारि फैदो, सिख्लाफोरजों बेरायफैदो, सिख्लाफोरनो ड्रेस बायना होदो। आंखौ माने ओरैबायदि बदनाम खालामनानै खोलैनो नागिरदों। आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ आं सोरनो ड्रेस बायदों आरो मानि थाखाय ड्रेस बायदों। आं बेखौ बै समावनो सोंनो हायोमोन जाय आंखौ भिडिअ बानायदों। आं बेखौनो बुंनो नागिरदों, सोरबा आंखौ क'क्राझाराव बेरायनाय नुदों बा उदालगुरियाव नुदों बा बबावबा चिराङाव नुदों, बङाइगावआव नुदों, सोरबा सिख्लाफोरजों नुदों, सोरबा हिन्जाव मानसिजों नुदों। डाइरेक्ट फैनानै सोंफै, आदा जेम्स बे सिख्लाया सोरो? बे सिख्लानो नों मा बायना होदो? आदा जेम्स नों मा खालामदो? सोरो बे आदा? डाइरेक्ट सों, जेबो प्रब्लेम गैया, डाइरेक्ट सों। बेफोरबायदि उनजों सोरबा सिख्लानि खर'जों केमेराखौ लाखामानानै आं नायहरनाय लोगो लोगो केमेराखौ बोख्लायलायनाय, बेफोरबायदि मानो गोरोन्थि खामानि मावदों? मानो एसेबां बदनाम खालामनो नागिरदों? मानि थाखाय? आसरित मोनदों आं दिनै क'क्राझाराव मानसिखौ बेफोरबायदि बदनाम खालामनो नागिरदों। आसरित मोनदों आं दिनै क'क्राझाराव शुटिं खालामनोसो फैदों। आरो बे जाय सिख्लाफोर सानै बे आंनि निजा न'खरनि मानसि, आंनि भागिन। गाबोन शुटिं दङ। शुटिंनि थाखाय क'क्राझाराव जोङो ड्रेस बायदों। बेखौनो मानसिफोरा मा केमेरा हमखामानानै मानसिखौ बदनाम खालामनो नागिरदों। आसरित, आसरित। नाथाय आंनि मेगना मोननैल' नङा, मोनब्रै। आं जेथिंबो नायो आरो जेथिंबो नुयो। बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा। आं जेबो बुङा। आंखौ बेफोरबायदि केमेरा लाखामानानै बदनाम खालामनो नागिरदों, भिडिअ हगारदों, आं जेबो बुङा। आं नोंखौ रायाबो, नों भिडिअ होदों जेबो नङा, बेखौ जेबो बुङा, आं नोंखौ दाननोबो होआ। नाथाय सानै हयै माव, सों, डाइरेक्ट फै फेस टु फेस। आदा जेम्स फै। दखानाव निजा न'नि मानसिजों गस्ला बायनायखौबो केमेरा हमखामानानै भिडिअ हगारना होनाय फेसबुकआव। आसरित नंगौना? आं बुंखांबाय दिनैनि दिनाव सोरबा सेंग्रा सिख्ला लाइन मारिबाबो बेखौ भिडिअ खालामनानै हगारो। माबा गोनांथि? जेबो गोनांथि गैया। जोंनि मानसिया बेफोरबायदि जानानै दं। सोरबा सेंग्रा सिख्ला गिदिंबानो भिडिअ खालामनानै हगारो। बेनिफ्राय सोरबा बासाव जिरायनानै उन्दुना थांब्लाबो बेखौबो भिडिअ खालामनानै हगारो। दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाबाय। नोंथांमोना मा बुंनो सानो बेफोरबायदिनि सायाव? आंथ' राया, जेबो बुङा। माने आंखौ बदनाम खालामनो थाखाय आंनि उन उन सोरगिदिं माने गोबां मानसियानो गिदिंगासिनो दं। आसरित। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।